हेलो गाइस गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय आरो जासिहरनाय थालायबाय। ओमफ्राय चेनेलाव गोदानब्ला प्लिज साबस्क्राइब खालामनानै गालांदो। ओमफ्राय नै गोबावनि उनाव दिनैसो भिडिअ लाबोलायबाय। फोथाराव सान्दुं सायनो फैदोंमोन, ओमफ्राय ओइ सान्दुङानो गैया आरोना। दासो दुगैखांदों, नै खर' लोबदोंमोन, माइरं जावबाय, दुगैबाय ना। ओमफ्राय नै बिखौ आरो आं जेबो देलायहोआखै आंहानि फिसाजोखौ। नायलाय थावबो फोनहोआखै, देलायहोआखै। ओमफ्राय थावखौनो नागिरनानै मोनबावदियासो आङो। दखाना दं दा खानजं लाबाय, ओमफ्राय बिगिखौ माबा मोनसे खालामना लाबोदो आरो ना। दखानाव थाव दं। ओइ नैयो मा जागासिनो नायलाय, फ्रुट जागासिनो गोरलै बायदिनो। हां खनसेनो दै लोंनो थिनदो, लोङाखै इयो। बिदि जायो सोरबा। हां खनसेनोथ' लोङाखै नोङो, ग्रुद ग्रुद गोरबाय दं इयाव। हां खनसेनो लोंबा गोरगायो नामा? मानो गोरगाया? गोरगायोथ', आंनोथ' लोंनानै गोरगादों। हां खनसेनो गरदथाम लोंना होदो, होमबानो बरिया जाबाय। फै इयाव फै। नै बे मानसिया आं रिल्स बानायनो नागिरबाय दं, ओमफ्राय आंखौ खिफि बेन्दों लानानै डिस्टार्ब खालामगासिनो। नायलाय मोजां नायनानै ला। गाज्रि दे, इखौ हमस'ना, इखौ गावखौबो मोनामसु होनि मालायखौ इदि खालामबाय दं। आंहा रिल्स खालामनो लादों। माने हान्थिखौनो दोनला आरो नोंखौन्दे हले गारलालै आं र'। दा एसेल' दंमोन बेयो। बिदि नङा, बिदि गैया। हमथादो मालायखौ बेन्दों बथल सेवसेराब मोनामजोब्बाय जाला मालाय गैयाव। मोनामबाय गन्थङानो मोनामबाय थाबाय। आखायाबो सुइदो दा मालायखौ डिस्टार्ब खालामोथ', मालायखौ डिस्टार्ब खालामबाय बिदि मोनो। दा माबायदि मोनदों नोङो? हंख्रबना मोनामसुजादों जोंजों बिमा फिसा। मोनामबाय थाबाय गन्थङानो। गन्थं सुना होदो। आं थुजायाखै दे, फिसाजोआसो थुसोबा थुसोदों, आं हले थुसोखायाखै। माथो मालायखौ डिस्टार्ब खालामबाय थानांगौ, एफा मोजां आंहा जिरायदो। मोजां मोनबाय दा? मोनबाय, मोजां मोनदों। बिराद गोथाव मोदोमदों। सान्दुं सायनो फैनाय, ओमफ्राय नै फिसाजोआ जोंहा मा अबस्था गेलेबाय दं। आयु र' दे आं देखायनो। आयु मा अबस्था गेलेखो इयो। आयु हाबाब नै बैनिफ्राय हाब्रु लायदो, सिखाजों हादो, इदि गेलेदो। आयु लोमजानानै मा जादों मानसिया। नाहरलाय गन्थङा पेर पेर होनलायो। ओइनै नुवाखै? इनो सार गेलेबाय थ'दो, थांसै जाबाय। थार थाङाबा मालाय जोलैनो दोननाय लावखौ नायलाय, इयो बोरै हानो फैदो। इयो हानो फैदो नै। आइ इदि जायो मानसिनि गियाना। मालाय जोलैनो दोनदो बोराया। आयु हाबाब खागासिनो मालाय। लेंना मोनि रागा जोंबायसो खोमा आंखौ नै। संगलबारि मोजाङानो जाथार जायगाया।
आंखौ दहाय खाबाय दं इयो हारसिंनो आंखौ लेंबोदोंमोन बे माथो हाया बोरैबा गाहांदों खाबाय दङ इनि बोथिसे जाबायना दे जोंबो जानांगोन ना मा होनो इखो मादो जाजायो बेदरजोंबो जाजायो बरियानो ना इसेबांल'थार आंलाय बुरजा खाबाय सानदों नै बेखौबो खानांगौना आरो बेबोथ' एखेना इजों नै जोंनिबो एसे एखे नुहाङो ओइ सैमाया फैफालायबाय दैयो फैफालायबाय नायनालाय लोगोफोर इजों एखेथार इसोरो डिफारेन्स नैनि बिलाइआ जांग्रावग्राव जाबाय आरोना इनिया मालाय फिस्ला एखेथार नै दानि हा खोथेनाया दैया मा खालामो दैज्लाङावसो नुसिगोन ना कन्डिसनखौ नैयाव ना दं खोमा दैया बारा गैला ना दे बिदिनो थानांगौ हौवाफोराबो एसे दिनै सैमायाबो मा जाखागौ दैया बारा गोथौ नंला माथो इनि ना दं खोमा बारा गैला खानोसै आंबो नै ओइ गुसुंद्रायसो जाबायदां आंना खानाया गैयानो बारा एसे दं आरो नै हो इयो सैमाया नै लोगोफोर एसेल' मोनबोबाय न' उनखिजाबो दङ इखौबो खाहैनोसै हाबाब हाग्रायानो बाराद्रायथार बोरो खारबो इनै बेहा खारबो सैमायानो कुकुरा मासे डिस्टार्ब बियो मानसिजोंनो जि बोरै एब्लेखायो मोनाखिसै लोगोफोर बहा थाखोथाय अबेयाव नुदोंमोनथाय आङो जायगाखौ नागिरबाबो मोनदिया खोमसि नुबाय ओमफ्राय मान्देयासो जि आराम बिदि खिलिनानै दं नै मान्देया जोंहानिया न'आवनो आराम खिलिनानै दंथारो आयौ नै लोगोफोर दा बायदियावबा जायोना जाया नै जि आराम दंसोगारो जानांगोन र' लोगोफोर मोनमारबाय 1 केजि गाग्लिजानो फैदों आङो ओमफ्राय दासो बोरैबा नुबाय नै बिलाइ इयावनो दङ इलाय नै ओमफ्राय नै इयावबो नै थखासे मानि नै गोजा ओइ लायखियाबो बारनाबो दं ओइ आं आरो बहा दं होनना जि नागिरबाय थादों इखौनो दे खादो दे बोराय आं नायबाय थानोसै आयौ नै हाथायाव माबा सिथाबलायबाय आंना माबा गोसोम सिथाबदोंमोन दे जानोसै ना माजों जागोन नाजों ना जानो हायो जोंहानोथ' मानो इदि ना जाबाय थाबा लोमजायो खोन्थालाय मिथिया थान्दा कुल खामानि मावा नालाय ना ओंखायनो ना एसे जाबाबो लोमजानो ओंखारो बेदर एसे जाबाबो आन्थिना खिनियानो बोथिसे जादोंना जाया खानोसै बिदिबा खाबाय थानोसै लोगोफोर गारबोनायनि मा जालायदो दाउखौ गारना फैबाय जोङो था नोंनियावनो थाबाय थादो आयौ फैफाथारनोसैनो नै थांसै जा फैफाथारो दे नै इसिबां मोनबाय हेस' माबायदिखा ओइ खोमसि लावबारि सिङाव नै इसिबां मोनबाय लोगोफोर
जाबाय आरोना हरनि ओंख्रि इलासिबो दंखायो बे मोनसे जासिगोन नै लोगोफोर मैगङा रेडि जाबाय सामला उथि बुथुवा माना मुनि गासिबो लगाय मोन्देर संनो नागिरबाय आरो आङो एवनो लाबाय नै बे मोनसे आरो माबाया हिलासि मैगङा खोबो एवनोसै आरो ज'नो नै पियास बानलु हानानै लाखाबाय आं ओमफ्राय ओरै फिसाजोनो मेगि एवगासिनो इखौ जाया नालायनो मेगिखौ एवना होनोसै आरो नै दा गोदौ नै लोगोफोर इलासि मैगङाबो मोनबाय भाजाया मोनबाय बेनिफ्राय दहायो बुथुवा माना मुनि लगाय मोन्देर सामलावथि लगाय मोन्देर एवनाया नै बेयाव दोनदैखौबो एवखांबाय बेलेग एवदो आरोना दिनै ओंख्रि सङाखिसै जोंहा गोरानखौनो जानोसै आरो नै दा गासिबो रेडि जाबाय दा जाबाय थानोसै आरो जोङो ओंखाराखै दाबो हो हर जाबायथ' माथो नोंलाय दहाय ओंखाम जाखांबानो उन्दुगोन होन्दोंमोन हो होमबाबो मानो उन्दुदियाखै दालाय मालायनि खानायखौ इदि हमना लायो स' ओमफ्राय मा जाखो दिरुं आरो उन्दुदो उन्दुनो थिननाया उन्दुगोना उन्दुआ हो उन्दुनो ओंखारथाराखै खोब उन्दुग्रा लाइमोननो बियो मालायनि बाबाया उन्दुलांबाय उन्दुबाय मालाय मुगासे उन्दुबाय बेहा दोन एदाव नांला दोन मालाय उन्दुबाय गुड नाइट होनदो दे बाबाखौ मा खालामखो जाबाय दे उन्दुदो दे मालाय उन्दुनोसै दे ओमफ्राय मा खालामनाय जाखो दालाय खुथिया उन्दुनो गोनांनो गुड नाइट बिजुय आरो खानाया थाव फुनजादिया आंजों दिनै उन्दुदो दे साना आङा 4 स्टार्ट मुलि लोंबाय बावना थादों ना लोंजोबबाय दा बा टेस्टि दे लोंग्रो ग्रद होनना खोनाफैलायदो आख' एफा गोसा होनदो ओइ जाबाय आहाबो लोंबाय नङा गैलाना हामखाबाय दाना गुजुनाया उन्दुदो एबार दे उन्दुदो गुड नाइट दे उन्दुदो